रायजो राजानि खामानि मावनायाव जुदि सोरबा रंगुल बर'खौ डिफेमेशननि केस होयोब्ला बेवहाय बुंनो गोनां गैया। अलरेडि बिपिएफनि सासे दालाला रंगुल बर'खौ डिफेमेशननि केस होना दोनदों आरो जोंबो समाजाव राजखान्थियाव थानाय हिसाबै बेफोरबायदि केसफोरा जागोनखौ जों मिन्थियो। दा बेखौनो लानानै जुदि सोरबा जुवा खेलानि फैसा खांनानै एबसुनिफ्राय एक्सपेल जानाय मानसिया रंगुल बर'खौ मिडियायाव जि धमखि होनो नागिरोबा जेलाव लांगोन खारबाबो खारग'नाय नङा होननानै बुङोब्ला पुलिसखौलाय मानोथो गिना खारनांगौ जाखो? लांबाय आरो 3 मास 4 मासनि थाखाय। बेखौनो दिनै गिनो थाखाय जुदि जोङो जोनोम जानो गोनां जादोंबा राजनितियाव ओंखारबाबो जागौमोन। जोंनि बारग' इएमखौ टाच खालामनाया गोजाननि बाथ्रा। बै जुवा खेलानिफ्राय फैसा थिखांनाय केसखौ जुदि जोङो आरो खनसेबाव बुंफिनना होनो गोनां जायोब्ला लान्था बाबुआ माथो एनआइएनि केस दङ। एसेबांदि गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों। सिबिआइआ बे नोम्फानि सम्पति नामा? जि समाव नोंथाङा गोसो बे समाव बाहायगोन। मोनसे बाथ्राया स्पस्ट' आदा प्रह्लाद ब्रह्मनि धुमखिखौ गिग्रा रंगुल बर'आ नङा। बेखौ बिथाङा मोजाङै मिथिना थाथों। नोंथाङा जुदि आंखौ जेल जाहोनो हायोबा आं मानिगोन। आरो जाय खालि पुलिस आंखौ हमनो फैगोन लामायावनो जा न'खरावनो जा आं मिनि थांगोन। हायोब्ला बिपिएफनि आइटिएसएलखौ बै खालि हगार हरबानो जाबाय। जाय खालि पुलिसा फैयो बै खालि आंनि मोखाङाव गिनाय जुदि लाजिनाय नोंथांमोना नुयोबा नोंथांमोनानो हिर', नोंथांमोनानो क्रेडिट गोनां। जाय खालि पुलिसा आंखौ हमनो फैगोन 1 सेकेन्डबो आंनि मोखाङाव गिनायबो नुनाय नङा, लाजिनायबो नुनाय नङा। जुदि राजखान्थियाव समाजखान्थियाव खामानि मावनायनि थाखाय लाइमोनफोरनि खोथा बुंनायाव जुदि प्रह्लाद ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनानै आंखौ जेलाव हरोब्लाबो आंहा बेयावहाय जेबो बुंनांगौ गैया। रायजोनि खामानियाव जुदि जेल जानो गोनां जायोब्लाबो स्पस्ट' बाथ्रा बुंदों। आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। आं जुदि रायजो खामानि मावनानै रायजोनि समाजनि खामानि मावनानै जेल जानो गोनां जायोब्ला आं गावखौनो जोबोद भाग्यबान होननानै सानगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा मानो थाखाय भिसिडिसि सेक्रेटारिफोरनि 6 मासनि दरमाहाखौ होनो हायाखै बेखौ लाइमोनफ्रा नोजोर होदों, साननो गोनां जादों। मानो बिथाङा बे गोरिब गुन्द्रा बेसेरा टेलेन्ट फरायसाफ्रा जायफोरा क्वालिफाइड जाबाय साख्रिखौ मोनबाय बै न'खरनि बै सेंग्रा सिख्लाफोरनि बे लाइमोनफोरनि थाबखौ दरमा होआब्लासोनो रुजुना लानो नागिरदों। बे बाथ्राखौ दिनैनि लाइमोनफोरा बिटिआरनि लाइमोनफोरा बुजि मोनाखै। ना बले शिवली ब्रह्म बिथांजोआ एमएलए गेलेनो नागिरदों। हाग्रामा महिलारि बिथांनियाव सिन्डिकेटनि फैसाफोरा थोआ लोमा जानायनि थाखायसो 6 मासनि दरमाखौ होआखै नामा? आंनिबाथ' जायफोरा अलरेडि सेक्रेटारियाव साख्रि मोनबाय बिथांमोना मोनसे मिसनावसो ओंखारनांगौ। बेखौ मिडियायाव बुंनानै बहाबा सोरखौबा लोगो हमनानैबो जानाय नङा। आं जिखौ लाइमोन हिसाबै बुजि मोनदों हाग्रामा महिलारि बिथांनि न'आव थांनानै बिथांमोना धरनासो हैनांगौ। जिथु हाग्रामा महिलारि बिथाङा मोजां भाषा डेम'क्रेटिक भाषा बिथाङा बुजिया। मानो बुजिया बिनि उदाहरणखौबो होनि। थांनाय 5 बोसोराव बिथाङा सरकाराव गैयामोन। बिथाङा सानसेबो बिटिसिएलएनि काउन्सिलाव थांनांगौ होननानै गावखौ मोनदाङासै। बेयावनो फोरमान जायो बिथाङा जे गणतान्त्रिक सिस्टेमखौ मानिया। जुदि गणतान्त्रिक सिस्टेमखौ मानिथाराब्ला बिथांनि न'आव थांनानै बेबो मोनसे सिस्टेमानो धरना होनानै बिथांखौ फोजाखांनांगौ। जों बयबो मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा गेजेर स्प्लेन्डारखौ लानानै बहाबा ओंखारलाङो, बहाबा ब्लेक डग लोंनो ओंखारलाङो। गथे लोंना फैनानै बिथाङा गोदो उन्दुलांनायनि थाखायनो गिजानबा बे सेक्रेटारि बिथांमोननि लाइमोनफोरनि साख्रिनि जिथु दरमा बेखौ होनो हायाखै दा। लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों
जोङो लिस्टखौ नायदों 2 लाखनि जिथु लिस्ट उपाय गैयिनि थाखाय जिथिया जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो नारसिनबाय थादों उपाय गैयिनि बिथांमोनहा 2 लाख टेक्सखौ माने फुलजारि बायदि एसे राननो नाजादों 80,000 मानसिनि नङा दै 80 लाख मानसिनि नङा लिस्टखौ नायबाय जे बर' मानसिफोरनि बर' लाइमोनफोरनि बेवहाय नामा जोबोद खम दिनै हाग्रामाया मानो एसेबां नाफामनि बादै गुबुनारिफोरखौ प्रायरिटि होदों बे बाथ्राखौ जों बुजिना मोनाखै बिथाङा स्पष्ट बुंना होथों बर' लाइमोनफोरनि भट नांलाबा नांला होननानै बुंथों थांनाय इलेक्सनाव खिन्थु बिथाङा बर' लाइमोनफोरखौ साख्रि होगोन 2 लाख होगोन होननानै बिथाङा 1.5 लाख भट लादोंमोन बे 1.5 लाख लाइमोनफोरनि भटखौ नाङाबा नाङा बिथाङा क्लियारनो बुंथों आरो मानो एसेबां बिथांमोनखौ थगायखो जों दाबो बुजि मोनाखै जों खावलायदों बिथांमोना बुंदोंमोन मोनसे समाव जायफोरा बेकार लाइमोनफोर बिथांमोननो 2 लाख रांखौ होगोन दायो बुंलायबाय मा बिथांमोना जायफोरा स्किलनि सार्टिफिकेट दङ बिथांमोननोसो होगोन होननानै मानो कन्डिसन लागायखो नोंथांमोना होनो गोसो गैयाबा गैया क्लियार बुंना हो आच्छा रिन्जय बर' बिथाङा जे फेसबुक लाइभआव बुंबाय थादों इलेक्सननि उनाव सरकाराथ' नोंथांमोननिनो माथो नोंथांमोनानो दिनै एनडिएआव दङ चिफ मिनिस्टारखौ नोंथांमोना एपिल खालामनो हायो अबयसे रिन्जय बर' बिथाङा एसे भुल बुजिदोंबो जानो हानाय दिनैनि तारिखआव बिटिआरनि सिएमआ बयबो बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा नङा होननानै कारन हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि दुर्भाग्य जादों सिएम जानायनि उनाव बिथाङा फिसा सेराव जिरायनो गोनां जायो ओरै फारसे सासे बामोना गिदिर सेराव राजा बायदि जिरायनानै खोमायाव हमनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ फिदिंगासिनो दङ थ' रिन्जय बर' बिथाङा बिराद माने धोरोम नायनो बानाय सासे मानसि अडिअ रेकर्डिं दङ बेफोरबायदि बाथ्राखौ जों अबयसे बुंनाया मोजां नङा बुंनोबो नागिराखै नाथाय बिथाङा गावनि स्पिचआव मालाबा ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुङो आच्छा ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुंनाय माने मा बिथाङा रिहन दैमारिनि एगेन्स्टआव थांदों नामा बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि एगेन्स्टआव थांदों नामा सेवलि रानी ब्रह्म बिथांखौ महिलारि बिथांखौ देरहाहोनानै देरहानायथ' देरहाया सिमांखौ बुंदों आरो आं बिथांमोननि देरहाहोनानै रिहन दैमारि बिथांखौ जोद्लानो नागिरदों नामा मानोना रिन्जय बर' बिथाङा ख्रिस्टानफोरखौ हामा मोनो बिनि अडिअ रेकर्डिंबो दङ बिनि थाखाय रिन्जय बर' बिथाङा जुदि डिफेमेसन केस होनो नागिरोबा प्रहलाद ब्रह्म बुंनाय बायदि होजागोन आं बिनि थाखाय मस्ट वेलकाम खालामदों सासे मस्त बुदला सेंग्रा जाय लोंनानै गेजेर गेजेर हासुग्लाना लायो बे बाथ्राखौ ओरैनो बुङाखै दे ससियेल साइटआव गोबां भाइरेल जागासिनो दङ खमसे खम दिनैनि तारिखआव जाय सेंग्राया लोंनानै कन्ट्रल खालामनो हायैनि हासुग्लाना लायो बेबायदि सासे सेंग्रानिफ्राय दिनैनि लाइमोन समाजा माबा मोनसे सोलोंनांगौ दङ होननानै आं सानाखै बे मानसिया बेबायदि सासे सेंग्राया दिनैनि लाइमोनफोरखौ निति हिक्षा होगोन नामा दिनैनि लाइमोनफोरखौ बेबायदि सेंग्राया आदर्श फोरोंगोन नामा जाय मानसिया लोंनानै ससियेल साइटआव गावखौ कन्ट्रल खालामनो हालायै मोनसे अबस्था बेबायदि मानसिया दिनै मिडियायाव ओंखारनानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों आरो जाय मानसिया बे सेंग्राखौ सुनानै होदों बाथ्रा बुंनो बे मानसिनि जिथु जाथाय इन्सिडेन्ट बेखौ दिनै आं बुंनो नागिराखैमोन कारन जोंहा बयहाबो दायित्व दङ लाइमोनफोरखौ मोजां आदर्श फोरोंनायनि खिन्थु जाय मानसिया बै सेंग्राखौ थुगदावनानै खोथा बुं
बुग्दावनानै होदों बे मानसिनि केरेक्टारा अलरेडि सासे गथ' थानायनि उनावबो सासे नायल' जायल' गथ' थानायनि उनावबो भाइरेल जानाया बिथांनि थाखायल' नङा लाइमोन समाजनि थाखायनो लाजिनांथावना मोनसे बाथ्रा। दा बाथ्राया जाबाय बेबायदि मानसिया दिनै सोरांब्लानो ओंखारनानै सोरखौ पलिटिक्सआव थानांगो, सोर समाज बेबस्थायाव थानांगो, सोर मा खामानि मावनांगो, बेफोरबायदि आदर्शनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ। आं खावलायनो नागिरदों फंबायनि केरियारखौ आङो फोजोबनो नागिराखै, बैसोबो दंबावो, समाजनि खामानि माव। नाथायबा नोंनि जि एक्टिभिटिस दिनै जिहेतु ससियेल साइडआव ओंखारबाय, नों माबायदिहाय डिफेन्ड खालामगोन? नों लोंनानै हासुद्लानो लानाय मानसिया दिनै लाइमोनफोरखौ मा बुजायनो नागिरदों? मानाव गिदिर प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा बाख्नायनानै बुंदों, थिगैनो दङ। बिपिएफआवबो जि मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि आदर्शखौ मोजां मोननाय मानसि दङ, बेनि थाखाय साबायखर होबाय। मोनसे बाथ्रा बेजोंनो खावलायनो नागिरदों, इन फिउचाराव जाहाथे फंबाया बेबायदि लोंनानै जानला मानला गोग्लैना थानाय, सोरजोंबा भिडिअ खालामजानानै हगारना होजानाय बेबायदि मोनसे अबस्थासिम जाहाथे थांनो नाङा। थेंक इउ।